गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय। तो दिनै मोनसे गोबां माने माबा फेसबुकआव एबा इउटुबाव नुनो मोनगासिनो आरोना गावनि जोनोमगिरि एबा बिमा बिफाखौ माने दानथारनानै बुथारना दोननाय आरो मैया दाखालि गावनि जोनोमगिरि बिमाखौनो माने रुवादों माने दाननानै बे मानसिखौ माने बे गावनि न'आवनो एबा गावनि सिथ्लायावनो सावदों आरोना लोगोफोर। तो नोंथांमोननि गेजेराव आंबो बेखौनो एसे क्लिप लानो होननानै दिन्थिनाय जाबाय आरोना लोगोफोर। तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। तो आं बेखौनो एसे लाबोदोंमोन आरो नायनो होननानै। ओइ जिरिमा सोर लागायनाय? हा? आनै? प्रेम बिमायासो देदो मानो? रुवादा मावदों ना? हा? नाख्लायनो गेदेर नाख्लायदो? नोंलाय माथो खालामनाय? आं माबादोंमोन ना माबादोंमोन। नों ओंखाम संदो? नों देयाखै? हा? खानायखौलाय मानो दिसिनाय? बै समाव नालाय प्रेम बिमायालाय माजो लागायनाय? रुवादोंमोनलै रुवाजो? माथो नोंखौसो नुदादो माथो? सोर? मानसिफोरा? नुवाखैना? नुवाखै? सिगाङाव माथो नोंलाय नोंसा बाबाखौ देथारखादोंमोन नोंलाय? सोर देथारनायखौलाय? आरो माबा फैसा मोनोना एसे एनै। फैसा? आंफोरा एसे एनै। सोरो? आंफोरा आरो एसे एनै। ओमफ्राय मानो सावनांगौ मानो सावनाय? আমি তো পাইছো আমার গাড়ীখনত উঠে ৰাখিছো অরজো কেরাসিন লুদো ক্রাইম স্যার আইছি কেরাসিন না বনজো মেডিকেল টু বিমা ফেদি উঠতো না গাব ओमफ्राय गाबदो नामा नों गाबाखै? गाबदो। नों गाबनाय? हा? मायबा दा मावनाय ना माबा नोंसोरनाय? माबाखैब्रा। हा? बाबाखो? পারবো आइखोलाय आइखो আপনি আইছেন নাকি माबाखै इखो रायाखै माबादो माइरं माबादोंमोन लाबोदोंमोन। হয়তো বাহিরিবো थिखांनायनि उनाव बुनुद ना थैयावनो होदो थिखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो होदो हारे माबाखादो आइया माबाखादो मास मोनबा माबायावनो আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা आंनियावनो खामियावनो চকৰ পৰা আপনি खामियावनो खामबालै खामबा এই কত মইছা পারি खानायखौ डेन्जार सिनसो सिनाय दखानाव र' हा চকটো পৰা মানে दखानाव नों जेलाव थाना फैबाय सुदा जेलाव थांसिगोन नङा হাই স্কুল नायनोसै নবস্তি রাস্তা तो लोगोफोर बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा बेहाय दसे सम माने खामानि मावनो होननानै फैदों आरो नोंसानाव बाजै खावब्लिलानाव खामानि मावनो होननानै फैदों आरो दसे सम। बेनिफ्राय तो लोगोफोर गासैनिसिमबो बाय बाय थेंक इउ।